गोनोखो सोलोंथाइनि गोनांथि। दानि मुगाया गोनोखोनि मुगा आरो जों गोनोखो मुगानि सुबुं बेबायदि बुंनानै दिनै जों बयबो गोग्गायो। गोनोखोआ जोंनि साफ्रोमबो जिउ खुंनायावल'दि गोहोम खोख्लैयो बेबायदि नङा, जोंनि साननाय हनायावबो गोहोम खोख्लैयो। गुबैयै मोननैनि गेजेराव हेंथा गोनां होननानै साननाय थुनलाइनि सावरायलायनायावबो जों गोनोखोआरि नेम खान्थिखौ बाहायनो सानो। सावरायनाया गोनोखो बायदि जायाखै, गासैबो बिथिंखियानो गोनोखोआरि नङा, बाथ्राया बिथा गैयै, बेवहाय गोनोखोआरि सैथो गैया बेबायदि बुंनायाव जों आथिखालाव आखा फाखासै। गोजाम बिजाबफोरखौ जों गोनोखो गनायथि बायदियै सुजुफिनजानो लुबैयो। बिजाब बाख्रिफोरनि गोनोखोआरि नेमै दोनथुमनाय आरो राननानै होनायनि बाथ्रा बुङो। जायफोर बाथ्राखौ थारै गोनां होननानै बुंदोंमोन, आथिखालाव बेखौनो जों गोनोखो गनायथि होननानै जों बुंलायदों। थामहिनबा गोनोखो गनायथि बाथ्रा एबा हाबायासो थार। गोनोखो गनायथि हाबायाव रुसि गैयै बाथ्रायानो सिखाङा। बेनिफ्राय बेनो फोरमान जायो दि गोनोखो बाद होनानै दासान्दि सुबुङा जिउ खांनायनि मोनसेबो बिथिङाव आगानसेबो सुरनो हाया। बेखायनो गोनोखो सोलोंथाइया जोबोद गोनांथार। गोनोखोआ थारै मा? बुहुमनि गासैबो हाबा, गासैबो जाथायहानो जयै मोनसे खान्थि दङ। गोनोखोआ जाबाय बे जाथाय खान्थिनि फारिगोनां गियान। गोनोखोनि गाहाय हाबाया जाबाय बे खान्थिफोरखौ नागिरना दिहुननानै मिथिंगाखौ आखाइ मुथायाव लाबोनाय आरो मिथिंगानि खारनाय गोहोखौ सुबुंनि सिबिनायाव थिसननाय आरो मिथिंगाखौ आखाइ मुथायाव लाबोनानै फारियै दावगालांनायानो सुबुंनि दावगानाय। बेखायनो गोनोखोआ जादों दावगानायनि गुदि मोन्थोर, गोनोखोनि देरहासार आरो सोदोमस्रिनि जारिमिन। गोनोखोनि होथाय जौगा हान्थिग्रा जोनथोरफोरनि गुनआव हादर गुबुन हादरनि गेजेराव हान्थामेला खालामनो हानाय जादों। रेडिअ', टेलिफन, टेलिभिजन, मबाइल फोनांजाब राहाखौ गोरलै खालामनो हादों। सेबखांग्रा जोनथोर दिहुननायनि जाउनाव बिजाब आरो खौरां बिलाइ सेबखांनाय आरो फोसाबनाया रासिन जानानै सुबुंनि गेजेराव भाब सोलायनाया खाबु मोननाय जादों। गोनोखोआ बायदिसिना सोखानो गोब्राब बेरामखौ गाहाम फाहामनो आरो होबथानो हादों। बेनि अनगायैबो गोनोखोआ सुबुंनि साननायनि फैसालिखौबो बोखांनानै होदों। गोदो गोदायनि फोथायनाय आरो बे खोमसि फोथायनायनि सायाव फसंनाय जिउनि बेसेन माखासेखौ सिफायनानै गोनोखोआ जिउआव गोदान बेसेन होदों। मुवा सोलोंथाइ, रासायन सोलोंथाइ, जिब जुनारनि सोलोंथाइ, बुहुमलुरनि सोलोंथाइ बायदिया गोनोखो सोलोंथाइनि माखासे गाहाम आयदा। सुबुंनि सोलोंथाइ, राजखान्थि आरो गोसो गोनोखौबो आथिखालाव गोनोखोनि आयदायाव सोफादेरनाय जाबाय। सानखान्थिया गावनि मोनसे गोनोखोनि गाहाय आयदा आरो गुबुन गुबुन गोनोखो आयदाफोरखौ मिथिनोबो सानखान्थिनि गियानखौ नांथारगौ। थार हिसाब एबा केलकुलेसन गैयाब्ला गोनोखोनि आयदाफोरखौ बुजिनो हाया। गोनोखो सोलोंथाइया जोबोर गोनांथार सोलोंथाइब्लाबो बिनि हारिखुरि गियानखौ रोंजोबनाया बयनिबो थाखाय हाथाव नङा। बेफोर गोब्राब आयदाखौ रोंगौथिफोरनो एंगारनानै दोनब्लाबो गोनोखोनि गासैबो दालाइ गुदि गियानखौ बयबो मिथिनाया गोनांथार। गोनोखोनि गुबुन गुबुन गुमुर आरो आयदाफोरखौ फरायनाय समाव बेफोरखौ दिहुनग्रा गोनोखोआरिफोरनि जिउ खौरां आरो हाबा मावनायनि सोमोन्दैबो मिथिनो मोनो। गोनोखोनि गुमुर एबा बेखेवथिफोरनि गियाना जेरै सोमोनांथाव आरो गोसो बोग्रा। गोनोखोआरि गासैबो फरायसालियानो बोसोरफ्रोमबो बान्था होनाय फोरबोखौ खुंफुंनो नांगौ। गोनोखोआरिफोरनि मावनाय आरो जिउ खौराङाबो बिदिनो खोनासंथाव आरो सोलोंथाव। दुगैग्रा न'आव दुगैबाय थानाय समावनो आपेक्षिक गुरुत्वखौ
मिथिनो मोनबाय बुंनानै दुगैनाय सिजोंनो आरोखि मेडिसा खारबोदोंमोन। आपेल थाइसे हायाव गोग्लैनाय जाथायनिफ्राय सार आइजाक निउटना माबोरै गेजेर बोगथाबमा गोहोखौ दिहुननो हाखो, बेफोरनि सोमोन्दै फरायोब्ला सादा बुसा सुबुंनि गोसोआवबो मिथिनो लुबैनाया बाङो। माहारिनि उदखारखौ सहायनानैबाबो सैथोयै थि थानानै कपारनिकास, गेलिलिय बायदि गोनोखोआरिफोरा माबोरै गावसोरनि दिहुननायजों सोदोमस्रि दावगानायाव हेफाजाब होखो, बेफोर बाथ्राखौ फरायोब्ला सुबुंनि गोसोआव सैथो बुंनो लुबैनाया बाङो आरो इनायनि हेंथायै गसंथानो गोसोआव साहस सोमजियो। गोनोखोनि मुगा बुङोब्ला बांसिन गोनोखोनि होथाय जोनथोरनि सायाव सोनारनानैखौनो बुंजायो। साइकेल, मटर गारि, रेडिअ', टेलिभिजन, मबाइल बायदिया जोंनि सानफ्रोमबो जिउ खांनायाव बाहायग्रा मुवा। आथिखालाव जों आबाद मावनायावबो जोनथोरनि हेफाजाब लानो हमबाय। गोनोखोनि सोलोंथाइ गैयाब्ला बेफोर जन्थ्रफ्रा एसे गाज्रि जाब्लाथाय सोखा रोंगौथिनि थाखाय नेबाय थानांगौ, जायनि थाखाय कारिकरि गियान गैयाब्लाबो जायो। जोनथोरफोरनि सरासनस्रा गियान थाब्लानो बेफोरखौ मोजां खालामनो हायो। बेखायनो गोनोखोनि सोलोंथाइया आथिखालाव खालि रोंगौथि एबा कारिकरि सुबुंनि थाखायल' गोनां बिदि नङा। बयबो गुदि गियानखौ लानो थाखाय नाजानांगौ। बेनि अनगायैबो जोंनि फरायसालिफोरावबो नाङाब्लाबो सरासनस्रा गियाननि सोलोंथाइ बयनोबो होनायनि राहा थानांगौ।